ओरैबो ब्लग बानायगासिनो सासे सुमित बसुमतारी अफिसियेल बिथाङा ब्लग बानायगासिनो। So welcome to back to my YouTube channel another vlog. So नोंथांमोननिसिम आं दिनै गुसुङैनो मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स्किप खालामालासिनो। हेलौ गाइस, so दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। So दायो आं नोंसोरनो बे बेरायनायनिल' होयो आरोना, माने बेरायनायनिनो दा नोंसोरनो जायगा देखायनो नागिरदों आरोना। बे जायगायाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। So जों दायो बेरायनो थांनो नागिरदों आरोना, बेरायनो थांनो नागिरदों ओरैजाय, माने जों माने अरुणाचलनि साइडआवनो दं आरोना। बेयाव दा नोंथांमोननो बे जायगाखौ देखायलांसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। So नै जों दा इयाव साथाम दं, बेयाव साथाम आरो सानैया ओरै फैगासिनो, ओरै सानै। जों दा बेरायनो थांनो नागिरदों आरोना। So नोंथांमोना नायलांबाय थादो। जों दायो ससे मोनफैबाय आरोना। ससे मोनफैनानै मा जाखो होनोब्ला अखायासो हाना होलायबाय। दा मोनायाव जों अखा हाया साननानै बेरायनो फैबाय, अखा हानाय नङा होननानै दा अखासो गोलैबाय आरोना। थाइफ्रिबाय फ्रि थाइफ्रिबाय, दा अखा गोसा हानोसै नागिरदों, नै एसे बारबो फैदों नै। स' नै बेखिनियाव मोनफैबाय आरोना जों, एसे गोथौ बेखिनियाव माने दहला आरोना गाहाय। बेखिनिखौ नोंथांमोननो बे भिउखौ देखायनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। नै दायो मा बुंनो, नै गाहायाव बेरायनो फैबाय, माबा अखासो हाबाय। दा टाइमा 5:14 जाबाय आरोना, माने 5:06 बेयाव माने बेरायनो फैनायाव नै अखा हाना होबाय। दा मा बुंनो। स' ओरैबो ब्लग बानायगासिनो सासे सुमित बसुमतारी अफिसियेल बिथाङा ब्लग बानायगासिनो। भिउफोरा नै भिउआ गाहायनि भिउआ बेबायदि आरोना। नै बे साइडथिं नै नोंथांमोना नायनो हागोन माबायदि भिउआ। स' बेथिं नै ओरै गोजौनिफ्राय फैनाया नै जों दा बेयाव ओंखारख्लायबाय आरोना, बेखिनियाव नै ओंखारख्लायबाय। इयावबो दै गलायलायो होमबा ब्लग बानायनाया लाजिनानै दलद थाथ'लायो मानसिफोर थानायखाय। नै बे लामाजों मानसिफोर थानायखाय ब्लग बानायनायानो लाजिनानै दलद थाथ'लायो। ब्लग बानायग्रा मानसिया बिदि लाजिबाय आरोना। ओमफ्राय दे नायनो, नों मबाइलखौ हमलाय, ब्लग बानायनायखौ नायनोसैब्रा। मबाइलखौ हमलाय नों। दा मा मोनफैदोंबा जों? स' गाइस बे अखा हानायाव मा मोनगोन नोंसोरो? बेरायनो फैनाया अखा हाजाबाय, दाना मा बुंनो आरो। सिख्ला नायनो बिदि जाखायो। सासेया नायना ब्लग बानायग्रा लाजिदों मा होनो, दे बानायना देखायलाय आंनियाव बानायब्रा। तो गाइस हम लोग अभी जों दा बेरायनो फैनाय माबा लामाखौनो नागिरना मोनासै आरोना। लामाया नै फिसासा बेखिनियाव गोदाव सोराव जालायबाय। नै फिसासा लामा बिदिसो हाबबोलाबायबाय, माने लामाखौनो आन्दायफैबाय आरोना। बेरायनो फैनायाव अखाबो हाबाय, बिथिं माने लामा दं होनना बेरायनो फैदोंमोन। दा लामायानो फिसा, माने लामायानो गैया। दा आन्दायनानै बबेथिंबासो हाबलाबायबाय। नै बेफोर माने न' दंलाबायो, बेफोरथिंसो हाबलाबायबाय। न' माने मालायनि न' थानाय बिथिंसो हाबलाबायबाय आरोना। दा बिदिनो मासि मोनो बिथिं ससे थांबावनोसै आरो। माबोरै हाजो खाथियाव दंफैयो आरोना। नै बिथिं हाजो दं, नै हाजो खाथियावनो। स' बिथिं माने अबाव मोनहैयो ससे थांबावनि आरोना। नोंथांमोना नायदो, बिथिं माने लामायानो गैला। नै बबेथिंबा न' गोजा बेफोर गासिबो नै न' गोजा, लामाखौनो आन्दायफैबाय आरोना। माने बिदि खनसेबो फैफेराखैमोन, दिनै फार्स्ट टाइम फैदो आरोना बे लामाजों। माने बिथिं माने आवगोलथ' फैफेरखायाखैमोन, माने दासो फार्स्ट टाइम आरोना बे लामाजों फैनाया। नै लामाखौनो नागिरना मोनासै। ओरैबो न' दं, ओरैबो न' दं, आरो ओरैबो लामायानो गैला। नै सोरनिबा न'सो मोनफैलाजोब्बाय। लामा आन्दायनानै अबेथिं मोनफैगोन नायना ब्लग बानायग्रा। दा नों मा खिथागोन दे लामा आन्दायनायखौ? न'आवसो नुवाखै नों? ओमफ्राय बेरायनो फैनाया लामा आन्दायबाय, मालाय न'सो मोनहैबाय थांबाय थानायानो। दायो जों गिदिंफिनबाय आरोना, थांफिननोसै। अखाबो हाबाय नालाय रुमाव थांफिननोसै आरोना। बेयाव अखाबो हाबाय, दा बेरायनो फैनाया लामाबो आन्दायबाय, आरो अखाबो हाना होबाय। बेखायनो थांफिननोसै आरोना दायो। मा बुंनो आरो गाइसमोन, बेरायनो फैनाया दा लामाबो आन्दायबाय, अखाबो हाबाय। दा थांफिननोसै न' फारसे, रुमाव थांफिननोसै आरोना। बेथिंजाय नै थांगासिनो सिगाङावहाय। नै लामा आन्दायनानै मालायनि न' मोनहैबाय। सोंबाय आरो नोंसोरो बबे फैदों होननानै। बेयाव लाजिनानै दा सिगाङाव थांजोब्बाय नै बिसोरो। दायो ओरै फाखोसे गिदिंलांसै आरोना थाग्रा रुमसिम। स' लासैसिंनो मालायनि न'सिमसो थांदों आरोना, न'नि लामासो मोनहैदों।
दायो अखा हाबाय आरोना अखाया बांसिन हाबाय नै अखा हाबाबो ब्लग बानायगासिनो सासे लाखोमा मानसिफोर थानाया लाजिनानै लाखोमा ब्लग बानायगासिनो जों दायो थांफिनगासिनो रुम फारसे अखा सिजानो नै दा बेयाव माने गाहायाव फैदोंमोन नालाय गोजौआव दायो बिथिं दावखोफिननांगौ जाबाय नै नोंथांमोना नायदो जोंना खारबोगासिनो बिथिं दावखोनांगौ आरोना नै मोनफैबाय माने दायो थामहिनबा दिनै अखा हाबाय खारदो अखा हाबाय दायो गोजौखौ मोनफैफिनबाय आरोना नैबेसिम ओरै गाहायाव गिदिंहैदोंमोन आरोना अखा हाबाय दा नै बोथोरानो बोरैबा जाबाय आरोना नै स' जों दायो थाग्रा जायगा मोनफैबाय आरोना स' दिनैनि भिडिअ'आ माने एसे सर्ट भिडिअ लाना फैनाय जाबाय आरो नोंथांमोननिसिम स' दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय स' नाथाय आंखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय